जोङो खौरां मोन्दोंमोन आफादा माने एनडिएफबिआ डिजल्भ जागोन नोंथांमोनखौ जोङो दा बावै मोनथिना मोनबाय एनडिएफबि हिसाबै गाबोन सेरफांगुरियाव डिजल्भ जागोन दा माखासे फेक्सना एनडिएफबि माने रन्जन दैमारिनि जिथुनिखि सनायाव थानाय डिजिगनेटेड केम्प बेयाव अलरेडि दिनै दा बावैसो माने डिजल्भ खालामबाय दा बे बेलायाव नोंथाङा मा बुङो एनडिएफबि फेक्सन्स आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों भारत सरकारा थांनाय 27 जानुवारि खालि जि सुक्ति खालामदोंमोन बे सुक्तियाव मोनसे सर्त दंमोन जे सुक्ति खालामनायनि मास मोनसेनि भितरावनो एनडिएफबिखौ डिजल्भ खालामनांगौ बे आफादखौ भंग खालामनांगौ बिदि होननानै मोनसे सर्त दं आरो बेखौ जों मावफुंनो हायाखैमोन मास मोनसेथ' बारलांबाय आरो थांनाय 2 तारिखखालि माबानि मार्चनि 2 तारिखखालि आसाम गभर्नमेन्ट भारत सरकार आरो ओमफ्राय जों एनडिएफबि मोनब्रै फेक्सननि दैदेनगिरिफोरनि गेजेराव मोनसे सावरायनाय जादों बेहाय रिहेबिलिटेसन बाथ्रा एसग्रेसियानि बाथ्रा केस उइथड्रल बायदिसिना बेफोरखौ लानानै सावरायनायजों लोगोसे बे मास मोनसेनि भितराव डिसबेन्ड खालामनायनि बाथ्राबो ओंखारलायनाय जादोंमोन आरो बेहाय बिथांमोना बुंबावदोंमोन जे जिहेतु सुक्ति जालांखांबाय आरो एनडिएफबिखौ डिसबेन्ड खालामदो नोंथांमोननो मास मोनसे बारबायबो दिनै जों 10 days मेक्सिमाम 10 days जों होबाय 10 दिननि भितराव नोंथांमोना बेखौ डिसबेन्ड खालामदों होननानै बिथांमोना जोंखौ डिसकासनाव बुंदोंमोन आरो बे मथे जों एनडिएफबि हिसाबै जिहेतु एग्रिमेन्टआव दंखायो आरो बेनिफ्राय जोंनि जि नांनाय नाजानाय हास्थायनाय बेयो साक्सेस जाबाय जिहेतु बेनिफ्राय बे साक्सेस जानायखाय दिनै जों सुक्तिनि गेजेरजों जिफोर मोन्थाय मोनबाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनिसो बाथ्रा दंसै आरो गोदानै नांफिननो गोनां गैलिया आरो बेबायदि हिसाबै जों बे आफादखौ डिजल्भ खालामनायनि डिसबेन्ड खालामनायनि डिसिसनखौ दिनै लाबाय खिन्थु अफिसियेलि जों गाबोनसो डिक्लेयार खालामगोन जिहेतु जोंहा वेस्टार्न जन होननाय मोनसे सेरफांगुरियाव केम्प दङ आरो बिथांमोननि गासैबो केडारफोरजों ज' सावरायनानै जोंनि इस्टार्नाव थानाय जिखिनि दं गासैखौबो दिनै सावरायनानै मोनसे गरन्थ फैबाय जे जों गाबोन मासिगोन डिक्लेयार खालामसिगोन बेबायदि हिसाबै गाबोन जों सेरफांगुरियाव थानाय केडारफोरजों लोगोसे दैदेनगिरिफोरजों ज' सावरायनानै गाबोन जों अफिसियेलि डिक्लेयार खालामगोन एनडिएफबि हिसाबै 34 years स्ट्रागल खालामबोबाय दा गाबोननि समावहाय बर' माहारिनि गेजेरावहाय एनडिएफबि हिसाबै गोमोरलांसिगोन बा डिजल्भ जासिगोन बे बेलायावहाय बर' माहारिसिम नोंथाङा मा बुंगोन 34 years जितु एनडिएफबिनि स्ट्रागल बिनिनो 19 years जों आन्डारग्राउन्ड हिसाबै खामानि मावदों आरो 15 years जों सिजफायार खालामखांनायनि उनाव गणतान्त्रिक प्रक्रियाजों डिसकासननि गेजेरजों बर'फोरनि जि दाबि दावा बेखौ मोननो जिखुनु हास्थायदोंमोन बे जोबना थांबाय जिहेतु जों 27 जानुवारि खालि सुक्ति खालामबाय सुक्तिनि गेजेरजों गोबां बर'फोरनि जिथु लुगैनाय हास्थायनाय बेखौ जों मोनबाय दा बेनिखाय एनडिएफबि अस्त्र हमनानै नांग्रा बेबायदि संगठननि खोब दा प्रयजन गैलिया बेनिखायनो जों बेखौ डिजल्भ खालामनानै जिहेतु डिसिसन लादों आरो जों बेखौनो बुंबावो जे रायजो राजाफ्रा बे थांनाय 34 years जि जोंनि स्ट्रागल बियो आन्डारग्राउन्ड हिसाबै खामानि मावनाय समावनो जा बा सिजफायार खालामनानै सरकारजों गणतान्त्रिक प्रक्रियानि गेजेरजों सोमावसारनायानो जाबाय बे गासैबो सोमावसारनायाव बर'नि साफ्रोमबो रायजो राजा जोंखौ मदद आरो हेफाजाब खालामबोदों जोंनि दुखु सुखुआव बिथांमोना जोंजों गसंफाबोदों जोंनि थाखायनो बिथांमोना पुलिस आर्मिजों बुग्लुंजादों बुथारजादों जेल जानो गोनां जादों आरो दिनै बे गासैबो रायजोफोरनि सेक्रिफाइसनि बिनिमयाव जों मोनसे साक्सेसफुल स्ट्रागल खालामदों आरो बेनिखायनो दिनै जों बर' रायजो राजाफोरखौ साबायखर होदों लोगोसे बर'लेण्ड ओनसोलाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठी जायफ्रा जोंखौ मदद हेफाजाब खालामदों इनडाइरेक्टलि बिथांमोनखौ जों दिनै बे डिसिसन लानाय समाव बिथांमोनखौ जों साबायखर बावदों मानोना खालि बर'फोरल' सापर्ट खालामनायमोनब्ला गुबुन हारिफ्रा जोंजों प्रत्यक्षभाबे थारमाने डाइरेक्टलि नङाबो इनडाइरेक्टलि जोंखौ मदद खालामनाय बेबायदि जोंजों थाफायोमोनब्ला जों हयथ' साक्सेस जानाय नङामोन दा जेसेबां नन बर'फोर दं बर'लेण्ड ओनसोलाव बिथांमोना गासैबो बिरोधि खालामजोबनायमोनबा जोंनि सोमावसारनायखौ प्रतिबाद खालामजोबनायमोनबा जोंखौ हेंथा होनायमोनब्ला जोंनि गेजेराव गोबां आरो दाङाबाजि जागौमोन आरो जोंनि बे नांनाय स्ट्रागला बेबायदि मोनसे साक्सेसफुल कनक्लुजनाव फैनाय नङामोन आरो बेनिखायनो बे गासैबो स्ट्रागलखौ मोनसे साक्सेसफुल पर्यायाव लाबोनायनि थाखाय बर'फोरजों लोगोसे अनाबर जेसेबां बर'लेण्ड ओनसोलाव दं जायफोर जोंखौ मदद आरो हेफाजाब खालामदों बिथांमोनखौ आं साबायखर बावदों फैबाय थानाय समावहा
नोंथांमोना दि एनडिपिनिफ्राय डिजल्भ जानायनि उनाव मा थांखिजोंहाय बर' हारिनि माखासे मोन्थाइखौ सुफुंगोन मा थांखि दङ? जों आफाद हिसाबै डिसबेन्ड खालामबाय खिन्थु जोंनि खामानिया बेयावनो जोबाखै जोंनि स्ट्रागोला जोबाखै जिहेथु जों खिन्थु गुबुन राहाजों गुबुन फर्मजों गुबुन मोनसे महरजों जोंनि बे नांनाय नाजानायखौ कन्टिनिउ खालामगोन डेम'क्रेटिक प्रसेसजों आरो बेनिखायनो जों जिहेतु जे सुक्ति खालामनानै जों गोबां सुबिदाफोर मोनबाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगोन आरो बेबायदि इमप्लिमेन्ट खालामनायनि सार्थआवनो जों जोंनि आफादनि फ्राय केडारफ्रानो मेजरिटियानो